नों मुलुगनि बयजोंबो सिनायजानो लुबैदों ना? नों सुपार हिर' जानो लुबैदों ना? सुपार हिर' जानो थाखाय सुपार हिर' जानो साननायजोंल' जानाय नङा। मुलुगनि बयजोंबो सिनायजानोब्ला मुलुगनि बयजोंबो सिनायजानाय खामानिखौ मावनांगोन। जेरै ममबाथिया गावखौ सावग्लिनानै सोरां होयो, बेफोरबादि नों गावखौ सावग्लिनो हानांगोन। सोरां गैयै खोमसियावबो खाना जानानै दावबायनो हानांगोन। हेंथानि रावफोरखौ खोनायै जानांगोन। नायग्रा सुबुंफोरा बायदिसिना खोथा बुंगोन, बायदिसिना गाबख्रावगोन नोंखौ। नों खालि गावनि गेलेनायावल' गोसो होनांगोन। अख्राङाव समायना रमायना गोबां हाथरखि नुगोन, नों खालि मोनसेल' हाथरखिजों रायज्लायनांगोन। जायनि सिमाङा मोनसे नङा, बिनि सिमाङा सिमां नङा, बिनि सिमाङा लुबैनायसो। गावखौ जुदि केरेक्टाराव सोनानै खामानि मावनो हायाब्ला नों सुपार हिर' माब्लाबाबो जानो हानाय नङा।